दासो मा खालामनाय जादों बेलाय मानो बिदि उन्दुनानै थादों नोंलाय खर'खौलाय मानो गाहायाव खालामदों जायसे टेनसन जादों बेसो बुजिदों दा टेनसन जाबाय बेखौ बुजिबायब्रा ओमफ्राय मानसियालाय मानो खर'खौलाय हायाव दोननानै उन्दुनांगौ जाहाथे आंनि टेनसनफोरा आंनि मोदोमाव दाफैथों होननानै आं खर'आवल' दोनदों आयो जुदि खर'नि टेनसना मोदोमाव फैयोब्ला उदै थाफ्लि आथिंफोराव फैयोब्ला आं थाबायनोनो रोंनाय नङा मिथिबायना बेनिखायनो आंनि टेनसनखौ आं खर'आवनो दोनदों बाथामिस सोंबाय थानाङा टेनसन जादों बेखौ आंबो मिथिगौब्रा बिदि होननानै नों बेफोरबायदि खालामबाय थाबा जानाय नङाना थां आइजों एसे हेफाजाब हैथां ओंखाम ओंख्रि संनायाव बाथामिस ओंखाम ओंख्रि संनायसो आंखौ खावनानै लाबोदों आयो ओइ बे खोथाखौ नों रायखांबाय थानांलालै आं नोंखौ खावनो होननानै खावाखै होननानै आं बेसेबां बुंबावनांगौ जाखोब्रा थां जेसेबां दिन दङ आइजों अनलायनानै थाहैथ' दरखार गैया ओरैनोबा बेदर सिखाव होननानै आंखौ फोसावदों नोंसाया नोंहालाय मानोथो बेदर खावनानै जानांगौ होमबा आं उखै जानानै थाबाय थानांगौमोन आयो दरसे जाखुमानायावलाय माथो थांखो हो मानो खस्थ' हारा बख' जालायनाय जानो थां आइजों ओंखाम ओंख्रि संहैथां एसेबां दिन दङ आइजों एसे गोरोबलायनानै थाहैथां प्लिज अननानै बाथामिस आं ओंखाम ओंख्रि संनो रोङाबाबो फोरोंगोन दां आइया रावबो बिखुनजोआ बिहामजोखौ ओंखाम ओंख्रि संनो फोरोङा माथो फोरोङा जायो नामा फोरोङो आं रोङा होननानै बुंहैना लाहैथांब्रा मानो फोरोङा बेलाय थां जेबो सुख गैया आयौ आफि ओंखाम ओंख्रि संनायखौ नायनानै लादे मानो हा ओंखाम ओंख्रि संनोलाय रोंखानांगौना बयबो नोंहा ओंखाम ओंख्रि संनो रोङा नालाय फोरोंनोसै आं आफि जाहाथे फिसा फिसौफोरनो संनानै जाहोनो हायो आं फिसाखौनो खाङा दासो बिदि बुंबाय उनावहाय समानो थिनगोन फिसा खांनो दे नायनानै ला नायनानै लानांगौसै आं रोंखायो माथो ओंख्रि संनो रोंगौ आफि नोंलाय दावदै दालि आरो आलु बे मोनथाम ओंख्रिखौ ज' संनो रोंगौ आं रुनानै आयो बेनो माबा ओंख्रि जाबाय हा माथो बेबोथ' ओंख्रि ना अब्लाबो सबाय ओंख्रि अनला ओंख्रि रोंगौना रोङा नोंलाय खारै ओंख्रिफोरखौ आं बेफोर ओंख्रिखौ गोथाव मोना बेनिखायनो आं संनो सोलोङाखै हाबाब बर'नि ओंख्रिखौनो गोथाव मोना नों मोनां बेनिखायनो संनोबो सोलोङाखै नङाबादि आं ओंख्रिखौनो संनो रोंखाया दे गासैखौबो फोरोंगोन आं फोरोंनोथ' हागोन ओमफ्राय नोंलाय आंखौलाय मानोथो सिखाव होननानै बयनोबो खोन्थाखो दे आंलाय मा सिखाव होननानै खोन्थागोन नोंखौलाय बेदर खानानै जादों होननानै मानो बयनोबो खोन्थानांगौ आं रायखुमानांगौबा देन्जार रायखुमागोन मिथिनानै लाखा आयै आंलाय नोंखौलाय माला रायखुमाखो आफि गोदान हादान नोंखौलाय मानो रायखुमानांगौ जाखो होमबालाय मानोसो आंनि नामालाय बेदर सिखाव थाखो दे गामिनिफोरालाय मोनसे खोथा खोनाबानो 10था बानायो आरो बेखौनो जिंगासिबाय नोंखौ सिखाव होनबा नों जिंगासिया आरो बेफोरबो गामिनि खोथाफोरखौनो लाबाय थायोब्ला न'खरा दावरावसो जायो आफि दे ओंखामखौ दिनै खुरना होनोसै आं गाबोननिफ्राय आंजों समान समान मावफा आरो खोनासं आंनो फिसौखौ थाब होथारदो दे आंहाबो गोसो जायो फिसौफोरजों गेलेनो आरो माबादि मोनबाव गाबोन समफोर नोंहावा फैगोन नोंहावा जा नारजि ओंख्रि जानानै मोजां मोनो बेखौबो सोलोंनांगौ नों दालि रुनाय जाहोगोन आरो बेसे गोथाव दालि रुनाया हाब न'आवलाय नोंखौलाय जेबो संनो होथारामोन नामा बिमायालाय होआमोनथ' आरो नोंहासो आंखौ थिनलागासिनो अना खानानै हाबाब आफि हिनजावनि फिसायालाय मावखानांगोन मावालासेनो गथारा हिनजावनि फिसाया दे ओंखाम खुरना होनोसै आं ओमफ्राय फिसा ओंखाम जानो जाबाय फैदो मा ओंख्रि संदों सबायजों दाउ संनानै दोनदों आं दिनै आलु भाजिखौबो एवबावबाय आं दे साननैसो ओंखाम जानायानो जाथाराखैमोन दिनै जानोसै आं मोजाङैनो आंनि खर'खौ जानानै थोआखै आरो थोद दाउसो देलाय दे ओंखाम खुरना होनोसै आं जिराय वाइला जामाइला सोरखौबा बुथारासो फैखोना माखोब्रा नोंलाय आब' बहा थांनो नागिरदों नोंलाय आं हौवानि न'खौ गारनानै फैबाय आच्छा बे हौवाया नोंखौ बुबावदों नामा बे बाराव आंसो बुनानै फैबाय साबास बेवाइफोर साबास बिदिनो खालामनांगौ जौ फाग्ला हिनजाव बुग्रा हौवाफोरखौ थौदो थांनोसै हगारलाय लामाया बा आफाया खुसिथार खोमा मालाय गोसोजों नोम्फानि खोथाखौलाय माथो बुंबावनो ओइ मा मोनबाय थाखो फैदो ना बेवाइनो थाबाय थासिगोन नोंसोरलाय थानोबा थादो जोंहा सानैबो गारनानै थांसै नोंसोरखौ थांगौ
फाग्ला जोंलारि आं बिराद गिबायहाय है गियो नामा फिल्मल'सो नायदों दा जोंलाय होमबाबो आइया मिथिबा आंखौ बुगोन ना एबारनिफ्राय नोंखौ लोगो लाफालां बिमाखौ एफा गियो जोंहानि आइया बुयोना बिनिखायनो गियो र' थाथ' आं दख'ना गाननानै फैनि बैयाव बे फावगालिया इसिबां गियो बिमाखौनो जागोनथां माथां मा होनखो जोंलारि मा होनबावगोन आं दा मा जाखो जोंलारि थारै जोंलारि थांनोसै आयै आयै नों औ आं बबेनिफ्राय फैदों नोंसोरलाय आं क्लासनिफ्राय फैदों आयै कलेजनिफ्राय आरो जोंलारि नोंलाय आं बेरायनो थांदोंमोन लोगोफोरजों मानो क्लासाव थाङालासिनो मानो बेरायबाय थायो बेरायनायनिबो टाइम दङ ना दिनैनो बेरायखाना लाखानोसै बायदि मानो खालामो ना फावगालि नोंबो क्लासावनो थांखायाखै थांदों आयै आंखौ थगायाखैथ' बे गथ'आ न'आव थांनासो मोजां सोंथारगोन आं थौदो न'आव नों थांग्रो आयै मानो आं थांग्रोनांगौ आरो बहा हाबनो नागिरबावदों नोंलाय मोनाखाबायानो माथो थौ फावगालि थादो आं थांनोसै ओइ नों आंखौ थगायाखैथ' आंहा थगायाखै आयै दाहायसो मोजाङै सोंगोन आं नोंखौ थौ जाबाय मोजाङानो जाबाय दे बेफोरबायदि जौ फाग्ला मानसिजों सानफ्रामबो रायजो जाबाय थानो हायाना गोदो गोदायसो हायोमोन आजिखालिनि जुगाव हाला एसेबां सहायबावनो नङा होमबा मोजाङानो जाबाय मोदोमखौ ओरैनो बुजास्लायस्लाय हारबोनायानो मोजां जादों नों बेवाइफोर आं दङ दे आं नायगोन ना नोंखौ बांद्राय जाबाय खोमा धोद एमाव नुवाखै नोमायंआ बेसेबां दुखुआव दं बेखौ आंबो नुदों ब्रा दालाय माथो खालामबावनांगौ जाखो न'आव थांगोन ना बेयाव थागोन बेयाव थाबालाय मा जायो बेयावनो थागोन आरो सोरबाफोर माबा प्रब्लेम हा सोरबाफोर माबा बुंगोन बेवाइफोर थफसिया बेवहायनो थागोन आंहा बेवहाय बुंनो गोनां जेबो बाथ्रा गैयालै आंबो मालाय माथो बुंबावनो आफा आं खालि नायोसो बुस्थुआ मा जिनिस होनना उन्दैफोर अमा राजा दिनै सानसेखौल' बेयाव थानोसै गाबोननो आं आइ आफामोननि न'आव थांगोन बेवहाय थाबा माथो जायोब्रा थाजायोना बेवहायबो आं फिसिगोन ना गोन्दा गोन्दी बेसेबां बुरजा मानसि फिसिखादों आं जोंखौ गोन्दा गोन्दी होनना बुंबाय नामाब्रा आंबो बेखौनो खोनादोंलै आंबो खोनादों आरो नोंसोरलाय नोंलाय जोंखौनो बुंखादों माथो आंग्रोमोन दे नोंलाय दानोलाय मानो गरम गरम दावराव जागासिनो दङ नोंलाय मानसिखौथ' एसे सान्थि थानो हो आफा जोंखौ मा गोन्दा गोन्दी फिसिनाय होननानै बुंखोब्रा आं लाजिलाय लांबायना माखौ लाजिनांगौ जाखो नोंहालाय बोरैबा असाइस खोनाथारदोंब्रा आफा गोन्दा गोन्दी फिसिदों होननायखौ बोरैबा लेथ्रा खोनादोंलै बा नोंसोर बिफानि होननायखौनो एसेबां नांजाथारबायना बोरैबा मोनसे नोङो गोन्दा गोन्दी होनथारबायबा जि लेथ्रा खोनाथारबायना आफा आं माथो गोन्दा गोन्दी फिसिखायो जालायथारोब्रा आं बोरैबा खोनाबायलै लेथ्रा खोनाथारबायलै होद एमाव बेथा आं फिसाफोरखौलाय फिसिखानांगोन ना आं बेखौ एसे बोरैबा खेंसालियै बुंफ्लांबायब्रा बुंफ्लांनाय रावाबो मालाबा गोसोखौ बिराद दुखु होयोलै आफा बा नों दुखु मोनदों जाहैबाय आदाखौथ' आं मिथिला नाथाय आं एसे बोरैबा खोनाबाय आरो लेथ्रा असाइस बासाइस गोन्दा गोन्दी होनजालायना आं रिल्स बानायनोसैलै जालायबायना नोंना रिल्स बानायनाय जालायबाय आरो हिन्जावनि ड्रेस गाननानै रिल्स बानायलायगोन नामाब्रा माथो थिग गोन्दा गोन्दी होनफ्लासासै रिल्स बानायना बे गथ'आ रिल्स बानायबाय थानो मानैसो मोजां मोनगोन जाखोब्रा आच्छा बेवहायफोर नों दुखु जानाङा आराम गावनि न' बायदि आराम थादे आरो माबाय था आं गोन्दा गोन्दिखौ बै गाज्रि मिनिङै बुङाखैब्रा खोनानायावथ' असाइस खोनाथारबायना गोन्दा गोन्दी फिसिखायो आं होननायखौ एसे सानगोन र' गाज्रि मोननांगौ ना मोननाङा एसे टेनसन जाग्रोगोन आं बिनि उनाव आंनो खोन्थाफैफिन दै नों गाज्रि मोनदों ना मोनाखै जागोन दे आफा आं खोन्थाफैगोन आं एसे सानना नायग्रोनि आरो गोन्दा गोन्दी होनजानाया गाज्रि जादोंना मोजां जादों होननानै दे आफा अके बेटा अके बिफायाबो बिनो फिसालायाबो बिनो समायलायथारदों दे गाज्रि नुथाराखै माखौथ' गाज्रि नुनांगौ जाखो आंनि न'खरखौ रावबो गाज्रि होनो हाखाया आरो ओइ अफ्रिबायदि दासान्दि खबरा माब्रै मोजां आफा सेंग्राफोरजों गोसो थोलायनाय बन्द सेंग्राफोरजों खिखाखा मिनिनाया बन्द सेंग्राफोर नुबानो हि मिनिस्लुनाय बन्द दै औ आफा मोजां नङा गोसो थोनाया पयजनसो लोंना लाफ्लांबा बेमारखौ फाहामनो हानाय मुलिबो गैखाया बेनिखायनो आं नोंसोरखौ गोसो थोनायनिफ्राय बयकट खालामो बयकट गावाबा गोसो थोनो हागौ फिसाफोरखौबा बादा होदों आंनि फिसाखौ आं बादा होआबालाय गावनो मोजां जाग्रोलाय मा आं मोजां नङा नामा आं मिथिया आच्छा मोनसे खोथा खोन्थालाय बे हाजमलाया नोंखौ मानो बेफोरबायदि डाइरेक्ट बुङो दा आं मा होननानै खोन्थाबावनो आंनि एक्स गार्लफ्रेन्डमोन होनना मा होनखो मा होनदोंबा खुरनानै ला आंहा दा टाइम गैया बेवहायफोर गोसोखौ गाज्रि खालामनाङा आं थासान्दियाव गासिबो थिग जाजोबगोन नाथाय नों दुस्थल' जानाङा दै हौवा मानसि नुबानो गोसो थोनो ख्लाब ख्लाब जानाङा बिदि गोसो थोना ख्लाब ख्लाब थांनायावथ' नुखाय मा जाखो मोखां माने दागो गाबोन बिउटि पार्लाराव दोनलांगोन आं हिनजावखौनो दोनलांफेराखै दिनैसिम धै साला बिब'खौनो मेगन सायो नामा बे बिब'सो नोंनि बिब'सोब्रा नोंनि बिब' माने आंनिबो बिब'ब्रा उन्दैफोर जेबो साननाङा दे आं गाबोन फुङावनो थांगोन न'आव साननैसो थाब्रा आं दोनलांगोन ना नाङाहाय आं गाबोननो थांगोन आच्छा दे बिमा बिफाफोरखौ साननैसो नायनानै फैदो ना मा होनो आं दोनलांगोन दे गाबोन फुङावनो खोनाबाय बेवाइफोर आरो
आरो मा जालायखो बेखौलाय मानो लालायखो बेखौ वाल बानायनो आरो मैयानि बायदि थैद आं नोंजों उन्दुआ मा आं गाहायावनो उन्दुगोन नंगौ औ आं गाहायावनो उन्दुगोन टेनसन लानाङा आंखौ बिराद मोजां बिदिब्लाथ' साला सुवाद हिनजावा गावजों उन्दुफागोन मोनथारदों बे आंखौ सयजनसो हाला आं मानसिखौ जेने तेने मास मोनसे एसे गियान मोजां फोरोंना हरनोसै आं बेखौ देनां सोरबा बेलेग हौवाफोरजों मोजां रायजो जानो हानाय बायदि खबरदार बिसिनाया फैखानाङा थैद उन्दु गावबागाव सिरि सिरि दावराव जाबाय थाना बिराद मेंनाय मोनबाय उन्दुनोसै गाबोन फुङावनो सिखारनानै रिपर्ट मोनसे हैनांगौ आंहा बाला मा सानदोंमोन मा जालांखो सानदोंमोन सिमांनि राजखुंगुरा मोगथाङाव फैनानै गराय गफुराव गाखोनानै आंखौ लानानै थांगोन आंखौ बस्थासेयाव सोनासो लाबोबाय बाथामैसा जाथियाबो मालाय फामेजों बा गोबाख्रबलायदों आंखौ इसेबां गाज्रि धोखा होबाय आयुहाय आंनि मावरिया जिउ दोमफाव लासै लासैनो बावनो नाजानांसिगोन नोंखौ बावनो हायाबाबो गोसोखौ बुरखायनो हायाबाबो लाबो दोमफाव आयौ बाला हासुनोसो ओंखारसोबाय माथो मालायनि न'फोराव हासुनो गिलायलाङोना हारसिं हारसिंनो बे हिनजावसिखौ किडनेपारा जि मोजांसो उन्दुनानै दङ फोजानि र' मा जालायखो उन्दुनाया आं हासुनो ओंखारदोंमोनहाय हासुहैथां आरो दोनलांदो बाल आं हारसिं हासुनो गियो होनबाय थैद हासुहैथांलै माखौ गिनांगौ जाखो ओइ सिखारबाय सिखार मिथिबायना नोंबो गिदों खावना लायनोखौबा गियाखैमोन दाबा गिदों आरो देलै दे फै बाथामैसा डियार लोगोफोर भिडिअआ दिनै जोबोद सुंद' जालायबाय गाबोन गोलाव खालामनो नाजागोन दिनै सानसेमानि क्लासावनो थानांबाय बेनिखायनो भिडिअ बानायनो टाइम मोनाखै आसा खालामो नोंथांमोना बुजिगोन आरो भिडिअखौ नायनानै इन्जय खालामदोंबालाय लाइक मोनसे होलांदो